नायनो सल' बानलांबाय गोखैथां ओइ जाम्बाफोर बेनि गस्ला लंपेन्टखौ थाबैनो फुना लाना फै बे जाबाय गुवाहाटी नोगोरमानि मोनसे प्रडाक्शन बर' ब्रादार प्रडाक्शननि मोनसे दिहुनजानाय सावथुन बा शर्ट फिल्म दा बिथांमोना सावथुनखौ बा शर्ट फिल्मखौ एडिट खालामगासिनो दङ थाबैनो होनाय जासिगोन जाय बिथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनो लुगैदों बा भिडिअखौ नायनो लुगैदों बा फिल्मखौ नायनो लुगैदों बिथांमोना नैबे लिंकआव थांनो हागोन डिसक्रिप्शनाव दङ बे लिंकआव थुनानै थांनो हागोन दा बिथांमोना गोबां खस्थ' खालामगासिनो दङ नाथाय बिथांमोना खस्थ' खालामब्लाबो बिथांमोननि चेनेला ग्र' जायाखै दा बेनिखायनो बिथांमोना नैबे फिल्मखौ आंनो हरदों आंनि ससे होनो थाखाय आंबो होबाय नोंथांमोना माखासेखौ नायलांबावदो आरो बेनो जाबाय बर' ब्रादार्सनि मोनसे दिहुनजानाय शर्ट फिल्म आरो बिथांमोना गुवाहाटी नोगोरमानि मोनसे नायल' जाल' फिल्म प्रडाक्शन दा बिथांमोना गोबां फिल्म बानायगासिनो दङ बा शर्ट सावथुनखौ बानायगासिनो दङ जाय बिथांमोना नायनो गोसो दं नायबानो जाबाय नैबे लिंकआव दङ एसे मदद खालामलायबानो जाबाय जुदि गावजों गाव मोजां मोनलायोबाथाय मदद खालामहैदो बिथांमोनखौबो थाङोब्ला नायहैदो लोगोफोर नोंथांमोननि अननाय नागिरनानै आरोबाव खनसे लाना फैगासिनो दं जोङो फिन साजा मुंनि सुंद' सावथुन जोंनि बे भिडिअआव एक्शन आरो कमेडिखौ नुनो मोनगोन लोगोसे नोंथांमोनखौ जोङो जोंनि बे भिडिअखौ रिलिज जानायखौ नेगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय एथ' फिसा नोङो दाबो थाखायनो गथ'खौ नायनो सल' बानलांबाय गोखैथां ओइ जाम्बाफोर बेनि गस्ला लंपेन्टखौ थाबैनो फुना लाना फै थाबथा दहायनो बुंदोंमोन आंखौ वारनिं होखादोंना जोंनि खामानियाव हेंथा दा होननानै मिथिबाय बा दिनैलाय मासे मोजां सानलै फ्रियावनो एक्शन फिल्म नुबाय र' मिजिं थाबाय दि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै गोजोन्थों